हाब्रुगुल हस्पिटालनि लामा ओरै खेबजोबनो हा हौवाय बावनो दङ हौवाया फाग्ला फाग्लि गाबा फाग्ला फाग्लि माथो बाजियाला फैदो ए एक्सरे खालायनो नागिरदों नायनां बेलाय दा थांनाया हाब्रुगुल हस्पिटाल लोगोफोर लाइक हट शेयार हट एक्सरे खालायफैनो लाबोदों ভিতরে না জানে এই পাশে বলতে जाखो मा जाया अफाय नायनो मोनाखैबा दाबो नायदो थांसै बे मामामोन मा नाम मोनलाय नामखौ बावलांबायलां मोजां नुयोबा लाइक हट शेयार हट साबसक्राइब खालाय लोगोफोर हाब्रुगुल बिल्डिं हस्पिटाल गोदान जों थांनो ओंखारबाय दायो जाबु सिलिगुरि दै नालाय ओंखारनाय लामा ओंखारबोबाय जों हस्पिटाल हाब्रुगुलनिफ्राय Benzina sürgünü हाब्रुगुल सिभिल अफिस